रथना मा जाखो नोंनि आखायाव थै ओंखारबाय आयु आं जिलै थै आं थैनाय हाया आं गोबानसिन गासिगोन रिलेक्स जों मेडिकेलाव लांगासिनो अखि मेडिकेल बे गुबुन सिख्लाफोर ड्रेस गाननाय खोनागौ आं थाङा हो आं थांसै ओइ बहा लांनो लोगोफोर हम बेखौ लाना थ'बिखै आं थाङालै आं थाङा खामायना रजनी दिनै माथो आइसा दाबो फैदिया माथो दिनै क्लासखौ थाब जोबगोन होननानै बुंदोंमोन बियो ना आं थाङैखायसो लोगोफोरजों बेरायहैबाय नामाथाय बियो जानो मेडाम दिनैबा मानो थाब सफैदियाथाय आं ससे नायस'नोसै नामा मेडाम र' दसे नेबावदो बिदिब्ला खनसे फनखौनो खालामजासिगोन नामा मेडाम क्लास गोनांखाय खालामाखैमोन आङो र' खनसे खालामनायनि आं फैगासिनो दं दे औ दे हेल' आब' बबाव दं आइसा आं एसे लेट जालांगोन आब' आं दा मेडिकेलावसो दंफैयो हा मेडिकेल मा जाखो आंहा जेबो जायाखै आब' आंनि सासे लोगोआसो लोमजादों अ दे थाब फैनो नाजास'ना दे जागोन आब' ना आं रजनीखौ फाथायहरनोसै नामा नांलाया आब' नों जेबो टेनसन दाला दे होमबालाय अके दोनसै आं आब' बाय दोनखाजोब्बाय ना औ दोनखाबाय ओरै लाबोदो बेखौनो गियो एफा गिदिर सेंग्रायानो मोजाङै जिराय मोजाङै जिराय नार्स ओइ दाथुका ओइ आं थुजाया जेबो जाया आं थुजाया नों आंनि मेगनखौ नाय जेबो जाया आंनि मेगनाव नाय जेबो जाया आंनि मेगनखौ नाय जेबो जाया ओइ फाग्ला फाग्लि मा जाखो नोंसोर सानैबो ओइ बिथुनो दे थाब थु जाम्बा मालाबानो थुखांबाय हालखौ मोनलायाखै आं थारैनो नोंनि आंनि मा बुंदो है बुंथ'ला हिर'लाय हिर' मा मुं नोंना हिर' बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो खिन्थाना मा मुं रोन मा आइसा नोंनि मिनिस्लुनायनि इसाराया गुबुनसो माथो थै फाग्लि